मोनसे दुखुनांथाव बाथ्रा मैया जों क'क्राझाराव फैदोंमोन दुरानकाप नायनो होननानै ओमफ्राय जों गेमखौनो नुस्रायासै 1 घन्टा लेट जाबाय जोंहा माबा बाइकआ लिक जानानै ओमफ्राय दा जों क'क्राझाराव फैदो जेब्ला बायदि जायगा बेरायगोन होननानै सानबाय दायो नोंथांमोना नायनो हागोन जों बहा दङ नै बेवहाय मोनसे गेट नुबाय इउनिक कालार आरो डिजाइन नायनानै जोबोद मोजां नांबाय आरो बायदि बर'निनो मुसुखा आरो खाम्फा आरि नुबावबाय आरो बेवहाय मोनसे टेंक नुदोंमोन एकदम अरिजिनेल नांखादोंमोन नायनानै ओमफ्राय सलायगोन सानदोंमोन साबिखौनो होजायासै बेनिफ्राय बायदि बिबारजों जायगाखौ बिराद समायना खालामना दोनखादों एसेम्बलि मोखाङाव आरो उपेन्द्रनाथ ब्रह्मनिबो गोजौ मोनसे खाम्फा नुबाय दायो जों एसेम्बलि गेटनिफ्राय थांसै आरो गुबुन जायगायाव हाबलायनोसै ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जों बहा बेरायो दायो जों गुबुन दाबसे जायगायावसो फैलायबाय नैबेयावहाय गौरां नेसनेल पार्कआवसो फैलायबाय नोंथांमोना नायनो हागोन बेवहाय बे जाबाय गेट एन्ट्रेन्स आरो बेनि सिङाव मोनसे दालां बायदि दं आरो बेनि सिङाव बायदि जग्रा आरो बिफांफोर डिजाइननि दंसोयो आरो बेवहाय मोनसे खाम्फाबो नुबाय आरो बेनि सिङाव हाबनानै जों खालि कापोल्सल' नुबाय जर जेथिंबो आरो बै फुख्रिनि जिंथ' मेला बायदि जालायनानै थायो माने कापोल्सफोरनि बेफोरखौ नुनानैनो एसे बोरैबा लाजिखांनायबो फैबाय जोंनाव दायो जों बेनिफ्राय ओंखारलांसै बेयाव एसेबां नायनांगौ गैया बायदि मोनबाय मानो होनबा नर्मेल पार्कआनो जेरै बेलेग जायगानि पार्क बेबायदिनो ओमफ्राय खिन्थु बेवहाय जों जरखौ बाराद्राय नुबाय थ' जर बारा नुबालाय आरो एलार्जि जाखाङो बेखायनो जों सिंगोल नालाय दा ओंखारलांसै दा ओमफ्राय लोगोसे जोंनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'लायनोसै